थागोन गारनायाथ' गारलाय थागोन एसेब्लाबो रटेसन जालायबावखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'खागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'खागोन बे गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन एसेब्लाबो रटेसन जालायबावखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन बे पृथिबिया जेरै गिदिङो गोसथोलायनायाबो बिदिनो दिनै बैजों सोरबा बादिया थैजासिमाव सासेबो एक्स थाया सोरबा बादिया गिलुबानो एक्स गालाङो थारमाने गोसथोलायनानै मोनसे रटेसन संसारानो बिदिनो जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'खागोन नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि सना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि बोर बियो आनान गसाइया जाबा नाथों बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि मांबार मांबार गारलायनानै आंनि जानायनि बोर बियो आनान गसाइया नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि मांबार मांबार गारलायनानै आंनि जानायनि बोर बियो आनान गसाइया नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि सना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि बे गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन एसेब्लाबो रटेसन जालायबावखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन ओमफ्राय जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'खागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'खागोन Amin.
Sirukan mengapa sengaja panaune jeneng fungsi Ulindut di mengapa Undut di ekor bati sing mahur genang jeneng latung se Wow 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 Wow.